लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय आं दिनै दायो थांगासिनो राख पुजा नायनो तरनियाव। स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। ओरैबायदि भिर खामोन आरो ओरैबायदि हाल्ला खामोन माने माबा मोनसे बुंबाबो जेन जेबो खोनाखायानोखा। बेनिखायनो आङो माने भिडिअखौ मुट खालामजोबनानै होबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं भइसखौ बेबायदि माबा खालामबाय आरो माने मानसि जाखादोंमोन आरोना। बेखायनो माने आरो बेनि सायाव मिउजिकफोर जानायनि थाखाय आङो मुट खालामजोबना होबाय आरोना। ओमफ्राय माबायाबो मा होनो मेम'रियाबो आंना बारा स्पेस गैखायामोन आरोना। ओमफ्राय आं भिडिअखौ बारा मोजाङै लास्लाबनोनो हायासै। ओमफ्राय जिखिनि लादोंमोनबाबो नांथाजोबनानै थादो, बिनि थाखायनो आरोना बारा भिडिअ खालामनाय जायासै आं। स' बेखिनिखौनो खालामबाय। नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। আমি তেখেতক উৎসৱত আন্তৰিকভাৱে আদৰণি জনাইছো। आरो डेन्जार गोदोर जाखादों माने मानसिफ्रा अ माय गड माने एकदमबारे जागायानो गैयामोन आरो। मेलायावथ' बांसिन जाखादोंमोन, ओमफ्राय मन्दिराव बारा जायाखैमोनबाबो। माबायदि नांदो तर'निनि पुजाखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे। आरो जाय बिथांमोना फैनो गोसो फैबानो जाबाय, दानो जोबथ'आ आरोना पुजाया।
Source favorite puska. दायो जोङो न'आव थांसै बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ दिनैनि थाखाय बिसिमानो गुड नाइट